दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिन्थिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि टाइटेलानो जादों बेनो नामा अननाय पार्ट 3। बेयो मोनसे बड' शर्ट भिडिअ। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रंजाली, जेलसिं, मनज, दैमालु, जयसिं, बिजुली। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों लैथोमा मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि दावमासार फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। लोगोफोर, नोंथांमोना स्क्रिनावबो नुखादों जानो हागौ। आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों आरो नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालाम। नेक्स्ट भिडिअनि गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।